खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा जेम्स मोसाहारि। आंनि बे चेनेलाव बा भिडिअ खुलुमलायबाय नोंथांमोनखौ। जाथाया जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। जेम्स बिथांनि हिन्जावा दिनै खारबाय। दा बे भिडिअखौ जेसेबां हायो जेसेबां नोंथांमोना शेयार खालामना हो। बिथाङा रिकुवेस्ट खालामदों आरोना। स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जाखागोन, बे नाम्बाराव मोनब्लाथाय बिथांखौ कल खालामबानो जाबाय। बिथांनि हिन्जावा खारबाय आरो दिनै जेम्सनि बे हिन्जावा खारबाय। भिडिअखौ नायलांदो, बिदिब्ला भिडिअखौ नायबासो बुजिगोन आरोना। आं जाबाय सुनिबार डिस्ट्रिक्टनि दिगियाजुलि, गामिया जाबाय जोंना जगाफुर, थाना मिसामारि, पस्ट अफिस मिजेनजुलि, पिन कड नाम्बार 784311। रायजोफोरा नोंसिनाव खावलायनाया आंनि लोगोआनो दं। आं हिन्जावनि मुङा रिंखि मोसाहारि। बेबो सुनिपुरनिनो, दिगियाजुलिनि, सोरगोफुरिनि। बिफानि नामा नरेन बर', बिमानि नामा मालती बर'। बे हिन्जावा गोमानानै दं रायजोफोर। नोंथांमोना बबावबाफोर लोगो एबा नुबायोबा खबर हरगोन होननानै जोङो सानैबो तामिलनाडुआव खामानि मावनो होनना फैदोंमोन लोगोफोर। एबा सोरबाफोर अबावबा नुबायबायोबा हमनानै दोनगोन होननानै एबा खबर हरगोन होननानै खावलायदों। जोङो तामिलनाडुआव खामानि मावनो होनना फैनाय समाव जों खामानि मावदोंमोन। जोङो बेयावनो दावराव दावसि जानानै थांनाय देवबारखालि 13 थारिख खालि बियो दावराव दावसि जाखांनानै सासे सेंग्राजों खारफालांबाय। बे सेंग्रानि मुङानो जादों रुजुता बर'। जोङो दिनैसिम हाबा जानाया 7 बोसोर जाबायमोन। 7 बोसोर जाबायमोन जों हाबा जानाया। नोंथांमोना बा लोगो मोनोबा अननानै फन हरना खिथाहरगोन होननानै खावलायनाय थाबाय। आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन। बबावबाफोर लामा सामा लोगो मोनस'योबा खिथाहर। आङो आंनि हिन्जावखौ नांफिनगौ। जेरैखि जायाबाबो नोंथांमोना अननानै प्लिज रायजोफ्रा एबा सोरबाफोर अबावबाफोर नुबाय बायदोंबा, तामिलनाडुआव नुबाय बायदोंबा बा बेंगालराव नुबाय बायदोंबा नोंथांमोना जेरावखि नुवा मानो आंनो एबा खिथाहरगोन होननानै खावलायनाय थाबाय रायजोफोर। आंनि मुङा एसेनोसै लोगोफोर।